बिदि गानो थ' बिखौ थेबखानानै ओरै सोब्रा होमबाबो जायोना है बिदि जायो नामा टुपियानो नायना हरनाय ओरै खेंख्रासो जाबाय माथो जाजाया रोंबायथ' खिथुथिंबो बोब्रा उनथिंबो गस्लाखौ बोखो गस्ला सिंजों बोखो जाबायथ' रोंबायथ' बाबा जाबायथ' रोंबाय बाबा पेन गाननो रोंबाय हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थालायबाय दुगैखांलायबाय आंहा दा फुंनि ओमफ्राय जेबो खामानि गैथ'आ दा दसे बाराव बाबुजों थानोसै ओमफ्राय दा दसे थानानै ओंखाम संनोसै बाबुआबो दुगैगासिनो दुगैखाङाखै दावराव जालायगासिनो फैनो नागिराखै खोमा थाबनो दुगैखांबाय हारसा बोराय बायदि नुबाय माथो बिहु गामसा गाननानै हारसा बोरायासो गानो बिहु गामसाखौ हारसा बोराय फै फुगारनोसै आराम माबा माबि फुननोसै दिनै ना फुनथाराखै नै ओमफ्राय जोंना गामियावहाय सेलेपे हेलेपे ग्रुप दं नालाय नोंथांमोनहा बुजिखाबाय जानांगौ सेल्फ हेल्प ग्रुप बेयाव नांगौ जादोंनो बेखौ वाट्सएपाव हरनो थिनदों आंखौ भटार कार्ड पान कार्ड ओमफ्राय आधार कार्ड ओमफ्राय पासबुकखौ आरोना ओमफ्राय हरग्रोथारसै आं बेखौ नङाबा बावगोन गोलैबाय थायोसोनो गोलैबाय थायोसो हाबा नोंदाबाया आंना सोरसो जायो आंना हेलौ मा खालामदों माबा दङ नै माबा देख्रुबाय मामिलाय आदै सानना नङामा नोरसिं बिलाइ खाहैनि आं उखैथ'यैखाय जाथ'वाखैमोन माबा सासेनो दावदैखौ एवना होग्रोनानै बेखौ जानो होग्रोबाय आं बाबायाथ' जाखांबाय बाबु उन्दुगासिनो ओमफ्राय आङो दा नै नोरसिंखौ लांफैदों दावदैयाव होफानो बिलाइया खाथियाव मोजां गैया सुनु जाखांबाय जाखांबाय होनना बुंफ्लांलायदोंना मा ओंख्रि मिन्थिया एसे होबानो मोदोमखायो नोरसिंखौ एसे फिसा फिसा खालामना लाबाय आं नै ओमफ्राय फानलुखौ ओरैनो थाइसे होदों आरोना ओमफ्राय नैबेयो आलु आं माने मानो बिदि एवनो नागिरखो होनबा सामब्रामा माने दरसे ओरैनो थानाय जादों माने दहायो आङो दालि बाबानिखौथ' संखांखाबायमोन माने मोनथ'वाखैमोन ओमफ्राय जोंनि दालि संहां जानायावनो बाबुआ उन्दुनो माबानायखाय आङो बाबुजों थांदोंमोन आरोना ओमफ्राय सासेनो आङो सामब्राम हाखाना दोननायखौ खोन्थानो बावदोंमोन ओमफ्राय बेहा नुवाखै होना होबायना बेलेग ओमफ्राय बियो ओरैनो थाबाय जेबोथ' ओंख्रि संनांगौ गैया ओंखायनो दा ओरैनो थागोन साननानै आङो आलुखौ दरसे हानानै ओमफ्राय नैबे नोरसिं बिलाइखौ एसे होनानै ओमफ्राय सामब्रामखौबो ओरैनो गारस्लायस्लाय होनानै दावदैजों एवना जानो नागिरबाय आरोना नङाबा दावदैखौ आं ओरैनोसो एवना जासिगौमोन गोसोखांना
मा दोनथुलु मोजाङै खनफ्रा गानानै बिदि मा दोनथुलु गबाय Asu na bai ta konsen ba. Asu a. What to fight to? Baba na daw. Okay ko, baba. No. Kuno mini nama. Coba. Kuno mini nengkar bete ya. Mini lah deh warna baba. Mini bayi ini nengah. Mari raka jeng. Serko raka jeng tuh. Oh, mami ke raka jeng ali baba na. Superman जादों बाबुआना यौ जादोंथ' दे सुपारमेना मारै खालामोलाय स्पाइडारमेनसो बियो अ किउबाय Superman Spiderman lakai gawa. Spiderman. Spiderman nङा Spiderman. दखानाव गालां खोमा जादों बाबुनो मा लाबोयोनो होनना सोंगासिनो आंनाव आङो दहायो ओंखाम जाखांनायनिफ्राय भिडिअखौ खालामगौ सानदोंमोन खिन्थु जायासै माने बाबुआबो उन्दुना सिखारनानै बिराद एसे खेलें खेसें खालामदोंमोन बाबुखौ दसे बुरखायनांगौ जाबाय ओमफ्राय आरो आङो माइरं जावदोंमोन माइरंखौबो मोजाङै बुरजा जावजोबनो हायासै आङो जावजोबगौ नंदोंमोन ओमफ्राय अरदों माइरं जावजोबखांनानै आरो फुङाव बाथियाखैमोन नालाय ओमफ्राय अखाया माइरं जावनायनिफ्रायनो एसे थाइफ्रिहां माहां जाबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय माइरं जावखांनानै थाब थाब न' सिबबाय बाथि लागायबाय ओमफ्राय नै दा बाबुजों गेलेगासिनो बिसिनायाव मोनाबाय मासो बाबु गावखौ नायबाय थानांगौनो दे आयौ मा खालामनाय जादों मिनिनांगौनो आयौ मा खालामनाय जादों मा खालामनाय जादों दे बाय बाय होनग्रोनो दे सना दे ओमफ्राय नोंबो बाय बाय होनग्रोनि ओमफ्राय सानैजों गेलेबाय थानोसै दे ओमफ्राय नै दाबो अखा मोफ्लामगासिनो ओमफ्राय एसे खोरोमदोंबो ओमफ्राय सासेया दखानाव थांदों एसे खाथिनिया माबा लाबोनोबो हरदों नामा दहाय फुङावनो होदोंमोन खिन्थु दखाना गैयामोन दखाना मेरला दं नालाय ओमफ्राय मा बुस्थु जाय दखानाव दङ बे दखाना गैयामोन आरोना मा होनदोंमोनथाय लाबोनो हरदोंमोन ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय